खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबिसिनथारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर आं दिनै गोबाव दिननि उनाव नोंथांमोननि गेजेराव गोदानै मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो आंनि भिडिअखौ लाबोनायनि मेन थांखि उद्देश्यआनो जाबाय दिनै थांनाय 16/4/2021 मायथाइयाव जिबायदि मोनसे जाथाय जालांबाय बै जाथायखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ बानायनाय जादों। लोगोफोर दिनै बै जाथाय जानाय समाव टटेल 39 सुबुङा बै जाथायाव दङमोन आरो दिनै बिथांमोननि गेजेराव माखासेया जोबोद खस्थ' बिथांमोना भुगिबाय थानो गोनां जादों आरो अलरेडि दिनै सानै सुबुङा गावनि जिउखौ खोमाखाबाय आरो लोगोसे बिनि गेजेरावनो दिनै माखासेया गुवाहाटीयाव दिनै दंहैयो, सानैया गुवाहाटीयाव दंहैयो आरो माखासेया लखिमपुराव दङ, माखासेया बिश्वनाथ सारियालियाव दङ आरो माखासेया दिनै तेजपुराव दङ। बिथांमोननि गेजेराव दिनै माखासेया जोबोद दुखु खस्थ' बिथांमोना सैबाय थानो गोनां जादों। मानोना दिनै बिथांमोननि गेजेरावनो सोरहाबा आखाइ बायबाय, सोरहाबा आथिं बायबाय, सोरहाबा खोमा जिबाय, सोरहाबा गन्थं बायबाय, बायदि बायदि दिनै बिथांमोना जाथाय जानानै दङ। लोगोफोर दिनै बैनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ बानायनायनि खारनानो जाबाय दिनै बै गामियाव आरो बे गामिनि मुङानो जाबाय बिक्रमपुर आरो बे गामियाव दिनै बयहाबो मोनसे न'खराव सोरहाबा सासे, सोरहाबा सानै, सोरहाबा साथाम बेबायदि बिथांमोना जानानै दङ आरो लोगोसे दिनै बे गामिया दिनै खावलायदों जे बिथांमोना गावसिनि गथ'फोरखौ फाहामनो, गावसिनि इमान बुरजा गथ'फोर जानाय गथ'फोरखौ फाहामनो लागै बिथांमोननि आखायाव गोबां रां आरो थाखानि गोनां जानानै फैदों। जाय रां आरो थाखाया दिनै बिथांमोननि न'खराव गैया लोगोफोर। बिनिखायनो दिनै बिथांमोना हास्थायदों सोरबाफोर जुदि हायोब्ला थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो गरफा गरनै दान होनायनि गेजेरजों बै न'खरफोरखौ दिनै नोंथांमोना जुदि हायोब्ला सहाय होनो दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो दिनै बिथांमोना लुबैदों। लोगोसे दिनै सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै नोंथांमोननि गेजेराव हास्थायदों जे बै न'खरफोरखौ दिनै एसेबाबो सहाय आरो हेफाजाब होनो थाखाय बिथांमोनाबो लुबैदों जे नोंथांमोना सोरबाफोर जुदि हायोब्ला गरसे गरनै दाननि गेजेरजों नोंथांमोना होनो हागोन। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव जि स्क्रिनाव होनाय नाम्बार, बे नाम्बाराव नोंथांमोना फन हरनो हागोन। बे मोननै नाम्बारखौ नोंथांमोननो होनाय जाबाय। सोरबाफोर जुदि अनसुंथाइ होनो गोसो दङब्ला बे मोननै नाम्बाराव हरनानै नोंथांमोना अनसुंथाइखौ होनो हागोन। लोगोसे दिनै सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा मा बुंदों बिथांमोननिफ्रायबो जों खोनासंनानै लानि फै। बे मोनाबिलि समाव सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव मैया लखिमपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि सिमायाव थानाय सेसा राङानि दालाङाव जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गफुर साब डिभिसननि सिङाव थानाय सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि 2 नं बिक्रमपुर गामिनि रंजालि बैसागु मोसाखावरि आफादा मैया जि दालाङाव जानाय जाथाय, बे जाथायखौ लानानै सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे रंजालि बैसागु आफाद, लोगोसेनो गफुर जिल्ला हारिमु आफाद जयै दैमालुआव थानाय सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव बिथांमोननि जाथायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बेवहाय गासै 39था मोसाखावरिफोर बाहागो लादोंमोन। बिनि गेजेराव 2 फंबाया रुंसारि जाबाय। बाखि जायफोर मोसाखावरिफोर दङमोन गासैबो गोब्राब थासारियाव दङ। माखासेया मेडिकेलाव दङ, माखासे फाहामथाय लानानै न'आव दिनै दंफैयो। दा बेखौनो लानानै जोङो दिनै गफुरनि गासैबो माहारियारि आफादजों लोगोसे मेलेमजिबि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसेयैनो सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। दा बिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायगोन जे जायफोर गोब्राब दुखु मोननानै मेडिकेलाव दङ बिथांमोनखौ जेन इसोरा सोरगोनिफ्राय मदद खालामहरो, नायहरो आरो बिसोरनि देहा फाहामथाया मोजाङै देहा फाहामथाय लानानै गोग्गो सोलेरै न'आव फैफिननो हायो। बेखौनो जोङो सानजा गुफुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजानि जानानै जोङो आर'ज खालामदों। दा बेवहाय गोबां दुखुथिया हिसाबै जोंनि फंबाय बिनानावमोनहा बेवहाय भुगिनानै दङ, न'खरा भुगिनानै दङ, दुखुथिया न'खरा। दा बेवहाय जोंनि गोसो गुदुं
अनसुला रायजो राजाफ्रा बिथांमोननि फाहामथायनि थाखाय अनलायनायनि गेजेरजों मदद होगोन बेखौबो जोङो नखर आफादनि जानानै रायजो राजाफोरनि खाथियाव गुरैयै आर'ज खालामदों। दा जोङो दिनै सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव बिथांमोन फंबाय सानैनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। लोगोसे जायफोर फाहामसालियाव दङ बिथांमोनाबो गोग्गो सोलेर लानानै न'आव फैफिननो हायो। बेखौनो जोङो आर'ज खालामनानै जोंनि सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव मोनाबिलि समाव जोङो आलारि बाथि फोजोंनानै इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों। दा जोङो बेखौनो बुंथिनाय जाबाय।